जोङो তথাপিও खुन्दुंनि কিন্তু আমাৰ राजनितिजों खालामनानै এৰিয়াত আমাৰ जोंना অঞ্চলত फैसाया जोबो এখন आं ओरैनो नस्थ' চৰকাৰ थांगोन চলি नङा আছিলে। होमबा? চৰকাৰে खुन्दुं खम्बलनि দায়িত্ব ল'ব राजनिति পৰা खालामनानै নাছিলে। जोङो गोनां माने गोबां চৰকাৰৰ फैसाया ओरैनो প্ৰধান जोंना কাম কি? नस्थ' थांगोन। बेनिफ्राय जोङो চৰকাৰৰ मोजां প্ৰধান ओरैबायदि কাম आसनि হ'ল लाजानो लुबैयो आइजो जानानै পৰিৱেশটো जाहाथे শান্তি। जोङो जोंखौ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ मोजाङै সুবিধা অসুবিধাটো रोंगौ চাই जोंनि गथ' পেলাই गथायखौ जाहाथे मोजां শান্তিৰে रोंगौथि होनो শাসন हायो। কৰাই হ'ল চৰকাৰৰ सुपार মূল 50आव जुदि দায়িত্ব। जोंनि बिमा जानानै जोंनि বাকীখিনিতো ৰাইজে गथ'फ्रा নিজে নিজে কৰি খাব। मोजाङै जुदि डाक्टर আজিৰ তাৰিখত इन्जिनियार কোনোবা अफिसार ৰাজনীতিকৰ সম্পৰ্ক जाहैनो নাৰাখাকে हायोबा बे খেতি কৰি जोंनि আছে। थाखाय गोनांसिन आरो ব্যৱসায় आरो কৰি राइट খাই टु আছে। एजुकेसनाव जुदि जोङो চাকৰি কৰি बांसिन খাই আছে। हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टआव কিন্তু जुदि কথাটো जोङो হ'ল কি, बांसिन बे फैसाखौ बाहायनो हायो যি অঞ্চলৰ, बाहाय जोङो যি मोजां ৰাজ্যৰ, मोनगोन। যি দেশৰ, आलारि सोरां स्किम যি फैबाय ৰাজনীতিকে बाहाय रायजोनि শাসন आखायावनो কৰিবৰ কাৰণে खन्द দায়িত্ব লয়, माने खम्बल তেখেতে खुन्दुं প্ৰজাৰ होआलाबायनो কাৰণে, कमिटिनोनो गावनि নাগৰিকৰ কাৰণে मन्दिर गावनि যথেষ্টখিনি দায়িত্ব फुजा আছে। होनायनि स्थान শান্তি পৰিৱেশ बेफोरनि বনাই थाखाय দিব লাগে। फैसा होदों। তেতিয়াহ'লে दिनै কি হ'ব, फिसा फिसा চাকৰি কৰা जाहाथे মানুহ ধুনীয়াকে माने চাকৰি लेखा কৰি খাব बायनो পাৰিব। हायो जाहाथे स्कुलाव जोङो बेफोर फैसाखौ स्कुलावहाय इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टआव बाहायनो हायो बा जोंनि रोंगौथिखौ जाहाथे जोङो साबसिन हामसिन खालामनो हायो बाहायसो जोङो बे फैसाखौ बाहायजानो लुबैगोन। आरो हिनजावफोरा जुदि एजुकेसन बिथिङाव रोंगौथि बिथिङाव जुदि डेभेलप जायोबा बाखि फारसेथिं जोङो इक'नमिकेलि मर डेभेलप जायो। আৰু আপোনালোকে মনত পৰক পৰা আজি আমাৰ চৰকাৰ स्किमखौ जेला बुङो स्किमा सास्टेनेबोल जानांगोन। কোনোদিন सास्टेनेबोल स्किम जानांगोन जोंनि आइजोफोरखौ थारैनो समाज बिथिङाव जाहाथे जों साबसिन हामसिन सनमान मोननो हायो बेबादि जानांगोन जाहाथे जोङो रांखान्थि बिथिङावबो जोङो गोख्रों जानांगोन राजनिथिक बिथिङावबो जोङो गोख्रों जानानै जोङो माने जोङो सांग्रांथि जानानै जोङो राव होनो हानाय बा केपासिटि बिल्डिंखौसो जोङो नायनांगोन आरोखि। बे 5000 इलेकसनाव फैनाय स्किम बेफोरखौ माने बेफोरनि उपराव सांग्रांथि होनायखौ जोङो लुबैया आरो जोङो सारिय' बिथिङै जोङो सांग्रां जानांगोन आरो जोंनि राइट्सखौ जोङो मिथिनांगोन आरो। আৰু আজি আমি दिनै जोङो UPPL women's उइंनिफ्राय भेरगाव ब्लक भरगाव समस्तिनि 100 वुमेन इन्टारेक्सन प्रग्रामखौ लानाय जादों। 100सा आइजोफोरजों सावरायलायनाय बे मेलखौ लानो फैदों आरो जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों। मानो थाखाय बे 100 वुमेन लिंहरनायाव फ्राय बाहाय 600-700 आइजोफ्रा बाहाय गासिबो VCDC निफ्राय नुजाफैदों आरो बाहाय गोबां दैदेनगिरि बिथांमोन दंफैयो गोबां बायदि बायदि माने फिल्डनि बाहाय सोरबाया साख्रि लानाय सोरबाया मोजां बिजनेस खालामनाय सोरबाया जिबिका सखि बा बायदि बायदि फोथारनि बा फिल्डनि आइजोफ्रा बाहाय नुजाफैनो हादों जोंनि वुमेन इन्टेलेक्सुयेल्स बा इमिनेन्ट सिटिजेन्सफ्रा। आरो दिनै जोङो नैबे सावरायनायाव जोंनि कनस्टिटिउसनेल राइट्सखौ जोङो रायलायदों जोंनि आइजोफोरनि जे इसुस आइजोफोरखौ जोङो मारैहाय साबसिननिफ्राय हामसिन डेभेलप खालामनो हायो जौगासार होनो हायो आइजोफोरखौ जों मारैहाय समाज बिथिङै गोख्रों खालामनो हायो रांखान्थि बिथिङै गोख्रों खालामनो हायो आरो राजनिथि फोथाराव जाहाथे जोङो साबसिननिफ्राय हामसिन बाहागो लानानै जोङो पलिसि मेकिंफ्राव मारैहाय जोङो जोंनि रावखौ खोनासंहोनो हायो बेनि सांग्रांथि मेलखौ दिनै जोङो लादों। जोबोद गोजोननाय थादों आरो बायदि बायदि आरो जोंनि UPPL सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै एलायेन्सआव दङ जोंहा मित्रजटआव दङ BJP आरो GSP आरो नैबे प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा आइजोफोरखौ नोजोर बोनानैनो आइजोफोरनि जौगानायखौ नोजोर बोनानैनो गोबां आइजोफोरनि फ्लेगशिप स्किमखौ लानाय जादों। जोंनि स्टेटनिफ्राय जेरखम अरुनदय फैदों बा रेसन कार्डनि माखासे स्किम दं बेजों लोगोसे जोंना माने BTR सरकारानो माने गावनि निजा बबियायैनो दिनैहाय जोंहा गोबां फ्लेगशिप स्किम लादों। माइनाव सोरां बिथांखि लादों, गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि आरो आइ अनसाय बिथांखिखौ लादों। आइ अनसाय बिथांखिया जोबोद माने गोनांथार जोंनि आइजोफ्रा जाहाथे मोजाङै गावनि गोरबो थानाय समावहाय गावनि गथ'खौ मोजाङै गोरबोआव आरो जन्म जाखांनानैबो जोथोन लानो हायो बिनि थाखाय आइ अनसाय बिथांखिखौबो लानाय जादों। आरो लाखपति महिला लानानै गाव गावनि रोंगौथिखौ जाहाथे मोजाङै फोसाबनानै जेनेबा दानाय लुनायाव जोङो बिराद मोजांखा दा बेखौ माथ्र जोङो बड'लेण्डआवल' दोना लाबानो आसामावल' दोना लाबानो नर्थ इस्टआवल' दोना लाबानो जाहाथे जोङो भारतआवबो आरो बिश्व दरबारावबो गावनि रोंगौथिखौ। जोङो दिन्थिफुंहैनो हायो। बेनि खामानिफ्रा जोंना सोलिगासिनो दङ। आरो आइजोफोरनि थाखाय जे वुमेन मार्केट, गासिबो समस्थियावनो वुमेन मार्केट बा आइजोफोरनि हाथाय दिनैहाय बे स्किमाबो जाबाय। आरो लोगोसे जोंनि आइजोफ्रा नैबे थें फाख्रि जाहाथे अनलाइनै जोंनि आइजोफ्रानो गावसोरनो आइजोफोरखौ सांग्रांथि होनो हायो। 420था भिसिडिसिआव साफा साफा थें फाख्रि ओंखारसिगोन। बिथांमोना आइजो आरो माने लाइमोन आइजो जागोन आरो बिथांमोनानो जोंनि आइजोफोरखौ अनलाइन बा टेक्न'लजिखौ फोरोंनानै मारैहाय जोंनि संबिधानिक अधिकार, जोंनि सरकारनि गुड गभार्नेन्सनि जे राइट्स, बेखौ मोननायनि खामानिखौ मावगोन। बेफोरखौनो दिनै जों सावरायदों। क'क्राझाৰত।